देग्लाय अखायानो गैयाबा आसार मास दानसेयाव जोंनियाव बहाय आमथिसुवा बायनानै सानथामल'सो अखा हाबाय दा हनै हा माखासे दङ गायनो हाया खोथिया रानजोब्बाय खोथिया हर गोजा जाजोबलांबाय। अखा हायैनि जाहोनाव खाफाल हमनांदों आबादारिफ्रा। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गोबां गामियावनो अखा हायैयाव दै गैयैनि जाहोनाव दुखुथिया आबादारिफ्रा माइ गायनो मोनाखै। बेराफारसे जा एसे गायखानाय माइफोराबो अखा आरो दै गैयैनि जाहोनाव रानज्रिंलांनो हमदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय समखं, लखलुं बर' आरो केर'नि मिसामारा गामि पन्चायतनि सिङाव थानाय बोरिमुरि ओनसोलनि गोबां गामियावनो आबादारिफ्रा अखा गैयैनि जाहोनाव माइ आबाद मावनायाव जोबोद जिंगायाव गोग्लैदों। गायनो थाखाय खोथिया फुनानै लाबोनाया अखा आरो दै गैयैनि थाखाय गायनो हायैयाव खोथियाफोरा सेवलांजोबदों। बे समाव भुगिनांनाय दुखुथिया आबादारिफ्रा मा फोरमायदों मिन्थिना लानि। माथो बुंबावनो देग्लाय अखायानो गैयाबा आसार मास दानसेयाव जोंनियाव बहाय आमथिसुवा बायनानै सानथामल'सो अखा हाबाय दा हनै हा माखासे दङ गायनो हाया खोथिया रानजोब्बाय खोथिया हर गोजा जाजोबलांबाय। माखौ फुबावनो माखौ गायबावनो जाबावगोनथाय देग्लाय बोसोराव जुदि सलारफोर थानायमोनब्ला सरकारा सलारफोरनि जगाजग खालामना होनायमोनब्ला माबा मोनसे सहायफोर होनायबा होमबाना जोङो बे आबादखौ मोजाङै मावफुंजोबनो हागौमोन। अखा हायाथ' आमथिसुवा बायनायनिफ्राय गैया। आमथिसुवा बायनानै सानथामल'सो अखा हाबाय बेनिफ्राय दिनैसिम गैया अखायानो गैया। गैया रावबो खबर गैया सरकार बिफानफोरनिफ्राय जेबोखौनो सुबिदाखौ मोनाखै जों खबर लाफैयाखै। आसाम सरकारा अननानै बेबायदिनो रायजोफोरखौ एसे अनसुंथाइ होब्ला आरो खावसे बोरि हा दङ बेफोरखौबो जोङो मोजाङै मावफुंनो हानाय बायदि जुदि सलारफोरनि सिस्टेम हाथारब्लाबो न'खरनि गंसे बेबायदि सलारनि सुबिदाफोर होयोबा जों माने जिउखौ मोजां खांलांनो हागोनखौ आसा खालामो आरो जोङो। जिहेतु देग्लाय अखा हायाखै एबा आबाद मावनायाव गोबां जेंना जेंसिजों मोगा मोगि जानो गोनां जादों। देग्लाय ओरैनो बिगायाव बेसेबांसो माइ मोनगोन होननानै नोंथाङा आसा खालामदों? देग्लाय मा खालामनो गुबुन बोसोराव जोङो 10-12 मन मोनोब्लाबो देग्लाय 5 मन 6 मनखौनो मोनगोन ना मोना आरो अखायाबा माब्ला हागोन गैलानो थांबाय दिना। खोथिया आजिखालिनि खोथिया बैसो गोरलैयाव गायनांगौ दा खोथियाबो राग'जोबलांबाय। जिथु अखा हायाखै बे सिगांफोरावबो बेफोरबायदिनो जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन नामा? बेखौ जोङो माबानिफ्राय बे 1989-88आव खेबसे जादों आरो गेजेराव खेबसे जालांबाय नै आरो देग्लायखौ मोनबाय। मथथे खनथामसो जाबाय आरो 88निफ्राय जों गोसोआव थानाय बायदिबा। नोंथाङा बे अखाखौ मानि थाखाय हायाखै होननानै नोंथाङा सानदों? बेखौनो सानबाय जों माथो बुङो नै मबाइल लाग्राफोरालाय अखा हागोन अबेथिं थाङो बेथिं नाहरो ओइथिं जोमै नुहुरो ओइथिं नाहरो ओइथिं जोमै नुहुरो। हराव एसे थान्दा जागोन जोमै खोबनानै हराव उन्दुनाय गरमसो जायो बे सानाव सान्दुं नायोब्ला मा खालामबावनो। जिहेतु सरकारा आबादारिफोरनो जेरै PM किसान आसनि होदों नोंथांमोना बेफोर आबादारि हिसाबै नोंथांमोना मोननो हागोन। PM किसानखौथ' जों बहा मोनो जों हालाय मानसि थाबायनो रोङिया मोननाय खोनायो बै सोरबा एसे देवानि सुरुपनि मानसिफोरखौसो जना जाग्राफोरखौसो मोननाय खोनायो जों आबादारिफोर मोनानो माथो नागिरफैयानो माथो जोंखौ खबरखौनो लाफैया। आसाम सरकाराव अननानै होयोब्ला जोंलाय आरो जाम्बा जाम्बि मानसि मा खालामनो खेथियगनो फोरोंनो होयोब्ला जों एसे एनै मालाबा मालायनि हन्दा भाराफोर लाबोनो सहाय मोनो आरो। बेयावथ' जों माखासे एसे माइ गायनाय नुदों बेखौ माबोरै गायदों अखा गैयियाव? बेखौ जोङो बै बरिं थुखांना लानाय दंमोन बेखौ हन्दा सावै बाहायबाय आवगाय केरासिन हन्दामोन दा पेट्रल हन्दा केरासिना गोमाबाय दा पेट्रलखौ जों दाम बारा होनानै बायनांगौ जाबाय उपाय गैया आरो केरासिननि सालायनाय समाव थावा बारा बुरजा जायामोन दा पेट्रल हन्दायाव केरासिन हन्दायाव पेट्रल सोना होबाय थावा घन्टायावनो 1 लिटार थाङो बा बेसेबां थाव बायनो। जिहेतु जों दिनैनि दिनाव जों मोसौजों हालेवनाय नुनो मोना दिनै नोंथाङा मोसौजों हालेवदों आरो गोबाङानो जोंनि ट्रेक्टरजों हालेवो दिनै ट्रेक्टरजों हालेवनाय एबा मोसौजों हालेवनाय माबा मोनसे फाराग दं नामा? बेयो एसे सुबिदा जायो जुदि ट्रेक्टरबो मोसौबो थायोबा सहाय जायो आरो मोसौजोंथ' गोदोनि बायदि गायनो हाला आजिखालि मोसौजों हालेवना हा फोमोननायाव हाजिरा गायग्राफोरानो फैनो नागिरला
माने सहसाव सहसिन लुबैनाय जाबाय बिसोरबो थेवबो ओरैनो मै हिसाबनि थाखाय आङो लादों आरो हा गागे जौखौ बोख्लायनो होननानै